Good morning. जों दिनै माखासे एग्जाम्पल साननोसै linear inequalities नि क्वेश्चन नाय solve 4x minus 8 is less than or equal to 12 बे जाहैबाय given inequation जों बेखौ solve खालामनांगौ when one number होनाय दं x belongs to n, two number x belongs to r, three number x belongs to z जोङो बेयाव x नि भेल्यु दिहुननानै 1 आव माखौ दिहुननांगौ नेचुरेल नाम्बारखौ मा नेचुरेल नाम्बार दं x आ r आ जाहैबाय रियल नाम्बार z आ जाहैबाय इंटीजर आरो मा होनबावदों in each case represent the solution set on the number line आव मा खालामबावनांगौ रिप्रेजेंट खालामबावनांगौ बे सल्यूशन सेटखौ जों बेखौ सल्व खालामग्रोनोसै गिवन जोंना मा होनाय दङ 4x minus 8 less than or equal to 12 4x less than or equal to 12 8 को आगदाथिं लांबा मा जागोन प्लस less than or 4x is less than or equal to 12 plus 8 बेसेबां जायो 20 बा x is less than or equal to 20 by 4 जोंना 4 आ पजिटिव नाम्बार खासो डिवाइड खालामबाबो जोंना मा जाया नैबे साइनआ सोलाया उल्टा जाया मा जोंना बेनिफ्राय जागोन x is less than or equal to 20 by 4 माने मा 5 होमबा जोंहा सल्यूशनखौ मोनबाय x नि भेल्युआ मा जायो 5 बा 5 निफ्राय फिसासिन दाना 1 नाम्बाराव जोंना मा होनदों 4x belongs to n जोंहा सल्यूशनखौ बेखौ जायो होननानै मिथिबाय खिन्थु 1 नाम्बाराव माखौ लिरनांगौ खालि x नि भेल्युखौ जा नेचुरेल नाम्बार जायो बेखौल' लिरनांगौ 4x belongs to n the solution set is मा जायो 5 less than or equal दं नालाय 5 को लाफानानै 5 निफ्राय फिसासिन मा नेचुरेल नाम्बार दं जों बेखौ लिरनांगौ बा जोंहा मा दङ 5 निफ्राय फिसासिन 1 2 3 4 5 5 4 3 2 1 बे जाहैबाय जोंना मा 5 को लाफानानै 5 निफ्राय फिसासिन नेचुरेल नाम्बार जोंना बेनो सल्यूशन सेटआ 1 नाम्बारनिया नेचुरेल नाम्बारखौल' लिरनो थिनदों नालाय ओंखायनो 1 2 3 4 5 खौल' जों लिरबाय दाना 2 नाम्बाराव मा होनदोंमोन 4x belongs to r 2 नाम्बारना r मोन ना r माने मा रियल नाम्बार x आ जुदि रियल नाम्बार जायोब्ला the solution set is solution setआ मा जागोन जोंना मामोन सल्यूशना x is less than or equal to 5 मोन होमबा 5 को लाफानानै 5 निफ्राय फिसासिन जेसेबां नाम्बार दं बे मायाव थाजोबगोन सेकेन्ड नाम्बार रियल नाम्बाराव थाजोबगोन रियल नाम्बार माने जोंना मा गासिबो नाम्बार नेचुरेल नाम्बार होल नाम्बार इंटीजर रेशनल नाम्बार इरेशनल नाम्बार कमप्लेक्स नाम्बार गासिबो मायाव थाजोबो रियल नाम्बाराव थाजोबो ओंखायनो जोंहा 2 नाम्बारा x belongs to r होनदों नालाय 5 निफ्राय 5 को लाफानानै जेसेबांखि नाम्बार थाया मानो जोङो जेखौबो गारनो मोना होमबा जोङो माजों दिन्थिगोन इन्टारभेलजों बेयाव माया देरसिन 5 आनो देरसिन जाय देरसिन बेखौ माथिं आगदाथिं 5 ओमफ्राय 5 निफ्राय फिसासिन दं नालाय 5 4 3 2 1 0 -1 -2 आरो बिनि गेजेराव जेसेबां फिसा नाम्बार दं बे गासिबो थाजोबगोन आगसिथिं थांबाय थादों नालाय मा माइनास इनफिनिटी ओमफ्राय 5 खौबो लाफागोन होनदों ओंखायनो जोङो बेखौ मा खालामबाय क्लोज खालामबाय ओमफ्राय नैथिं मा ओपन मानोना जोंना 5 को लाफादों नालाय क्लोज ओमफ्राय आगसिथिं थांबाय थादों मासिम सहैगोन जों बेखौ मिन्थिया इनफिनिटीया मा जों मिन्थिया थांबाय थादों नालाय जों बेखौ माजों डिनोट खालामबाय इनफिनिटीजों डिनोट खालामबाय आगसिथिं थांदों नालाय माइनास इनफिनिटी ओंखायनो जों बेखौ ओपन जुदि बेयाव x is less than 5 दंमोनबा सल्यूशना होमबा मा जागौमोन 5 को गारनानै 5 आनो देरसिन नङा होमबा 5 माइनास इनफिनिटी 5 को गारनोब्ला होमबा जोंहा बेखौ मा होगोन ओपन इन्टारभेल ओपन बेनाथ' थांबाय थाखागोनसो माइनास इनफिनिटीया थांबाय थागोन ओपन 5 आ मा जागौमोन ओपन होमबा बे जाहैबाय ओपन इन्टारभेल आरो जों बेखौ फार्स्ट ब्रेकेट होननानैबो लिरनो हायो बेबो जोंना माखौ दिन्थियो ओपन इन्टारभेल बेबो ओपन इन्टारभेल खिन्थु जोंना सल्यूशना बे नङा जोंना सल्यूशना नैबेसिना 5 खौबो लाफानांगौ ओंखायनो 5 आव क्लोज दाना 3 नाम्बाराव नायदो 4x belongs to मा जानांगौमोन
z जानांगौमोन z माने मा integer the solution set is होमबा integer आवबा मा जागोन रग अनजिमा ना integer माने 5 निफ्राय फिसासिन 5 खौबो लाफानानै 5 4 3 2 1 0 -1 -2 dot थांबाय थागोन बियो बिसोर गासिबो मा integer नङा होमबा 0 1 2 3 4 5 -1 -2 -3 -4 up to infinity बेनाबो नैबेना मासिम 5 सिमल' integer होनदों नालाय जोङो बेखौ मानो सेकेन्ड ब्रेकेटनि सिङाव दिन्थिदों मानोना जोंहा integer खौल' नांगौ 5 निफ्राय फिसासिन खालि जोंहा बे 0 1 2 3 4 5 -1 -2 बेफोर नाम्बारखौल' नांगौ जोंनो 1 जों 2 जोंनि गेजेरावबोथ' जोंना सानथ्र'हायै नाम्बार दङ बे नाम्बारफोरखौ जोंनो नाङा बे नाम्बारफोरखौ नांगौबा जोंहा नै रियेल नाम्बारावनो जोंना क्लोज नैबे इन्टारभेलजों जों डिनोट खालामखाबाय बिनि गेजेरनि जेसेबांनाखि नाम्बारखौ नांगौमोनबा जोंहा माजों दिन्थियो इन्टारभेलजों खिन्थु जोंहा रग अनजिमा बे 1 2 3 4 5 खालि इन्टिजारखौल' नांगौ जोंनो 0 -1 -2 -3 ओंखायनो जों बेखौ नैबेयाव सेकेन्ड ब्रेकेटजों जोङो कमाजों सेपारेट खालामनानै दिन्थिबाय जाय नाम्बारखौल' नांगौ बेखौ नेचारेल नाम्बारनाबो बिदिनो जायखौ नांगौ थारमाने मा x नि भेलुआ नेचारेल नाम्बारा मा 1 2 3 4 5 ल' जाबाय ओमफ्राय मा होनबावदों in each case represent the solution set on the number line मोनफ्रोमबो केसावनो बे मोनथामबो केसावनो मा होनदों सल्युशन सेटखौ नाम्बार लाइनाव रिप्रेजेन्ट खालामनांगौ दाना जोंना नैबेनि सल्युशन सेटखौ मा मोनखो 1 2 3 4 5 बे मोनबाल' नाम्बार x नि भेलुआ मा जोंहा नै इखौल' दा होगोन 1 2 3 4 5 बेल' जोंना जोब्बाय बेयावनो ओमफ्राय 2 नाम्बार नामा 5 खौ लाफानानै माइनास इनफिनिटिसिम होनदों नालाय होमबा जोंहा 5 खौ दा होबाय 5 खौ लाफानानै नै बिथिं जेसेबां दङ थांबाय थागोन बियो माइनास इनफिनिटिसिम बेसोरखौ जों मा होजोबनांगोन दाग होजोबनांगोन माइनास इनफिनिटिसिम थांबाय थागोन बेनो जाहैबाय बेना ओमफ्राय 3 नाम्बारना नायदो इन्टिजार होनदोंना 0 1 2 3 4 5 -1 -2 -3 dot माइनास इनफिनिटिसिम होमबा 0 आबो जागोन -1 2 3 4 5 -1 -2 नैबे -3 ओमफ्राय नैबे मा -4 बिसोरखौ मा ओमफ्राय -5 -6 -7 थांबाय थागोन बे खालि जोंहा नैबे रग अनजिमाखौल' दाग होगोन बेयावनो जोब्बाय